हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आरो नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो बयबो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नोंथांमोननि गेजेराव जोबोद गोबावनि उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बैसागु बायब्लानो लाइजौ लानानै गय जरा जरा फाथै जरा लाना नोमा नोम्फानि आथिं हमगोन लैयागै। बारा बारा थारब्ला टमटम गारि लाना हमख्रब हमसिब्लाबो लाना फै। बे भिडिअखौ जागायनायनि सिगां लोगोफोर, 2024 मायथाइयाव फैबाय थानाय गोदान बोसोर बैसागो बोथोरनि बयनिसिमबो आंनिफ्राय सिगांग्रो हामग्लायनाय बावहरग्रोनाय थाबाय। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आगैलै सना। बेयो मोनसे गोदान बर' बैसागो भिडिअ। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोननो नाजागोन। बे भिडिअआव स्टार्टिं महरै दङ देबजित आरो दैमु। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों धनन्जय बर' आरो नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनखौ होदों अरुणदा बसुमतारी। लोगोफोर, आरो नैबे भिडिअनि करिय'ग्राफारानो जादों देरहासार ब्रह्म। दासिमहालागै नायाखै, अब्ला नैबे DK दैमारि प्रेजेन्ट नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बिथांमोननि नैबे गोदान बर' बैसागु मिउजिक भिडिअ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बयबो नायनानै लाहैगोन। बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना बिथांमोननि बे भिडिअखौ नायनानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेटखौ थाब लाबोगोन।